18 सेप्टेम्बर खालाराव आसाम पुलिस बा कामान्ड' बेटेलियननि रिजाल्टखौ फोसावदोंमोन आरो बे आसाम पुलिस बा कामान्ड' बेटेलियननि रिजाल्टआव गोबां बर' लाइमोनफोरानो पास जादों बा उथ्रिसार जानो हादों। नंगौ आं बे समाव दंफैयो बाक्सा जिल्ला गोबर्धना पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय लाबदांगुरि मुंनि गामियाव आरो बे लाबदांगुरि गामियाव बोस्रां बसुमतारी मुंनि सासे लाइमोना मैयानि जा फोसावनाय रिजाल्ट आसाम पुलिस बा कामान्ड' बेटेलियन बे रिजाल्टआव उथ्रिसार जानो हादों। बे समाव आं बिथांनि न'खराव दंफैयो आरो बे समाव बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन जे बिथाङा माबोरै नाजानानै मैयानि जा फोसावनाय रिजाल्ट आसाम पुलिस बेयाव माबोरै गाव उथ्रिसार जानो हाखो। बे समाव आं बोस्रां बसुमतारीनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। नोंथाङा मैया जा रिजाल्ट फोसावबाय आसाम पुलिसनि रिजाल्ट बेयाव नोंथाङा उथ्रिसार जानो हाबाय। बे समाव गोसोखौ माबायदि मोन्दों, मा फोरमायगोन बे समाव? आं गिबियावनो राइजिं बड'लेण्डखौ बरायना लानाय जाबाय। आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना आङो गोबां खस्थ' नाजानायनि गेजेरजों मोन्दों। आङो खनसे खननैल' नङा सिगां बारावबो गोबां नाजादोंमोन, नाथाय बबेबा समाव एग्जामनि थाखाय बा रिटेननि थाखाय आङो क्वालिफाइड जाया, एसेयावनो थालांबाय थायोमोन। नेक्स्ट टाइम आङो गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों नै एबार रिटेननि थाखाय क्वालिफाइड जादों आरो आं जै रिटेन क्वालिफाइड जादों आंनि मैयानि आनजाद फोसावनायावबो फाइनाल रिजाल्टआव उथ्रिसार जानो हादों। आरो माबायदि खस्थ' खालामदोंमोन बेयाव आनजाद होनो थाखाय नोङो माबायदि प्रिपारेसन खालामदोंमोन बै समाव? आं गोबां खस्थ' खालामदों। फारसेथिं आङो फुङावबो खारो आरो खारखांनायनि उनावबो आङो खामानिबो मावो फोथाराव दफा आरो बेनि गेजेरजों आरो बेलासियाव टाइम मोनबा आरो बेलासियावबो आं खारहैयो आरो खारखांनायनि उनाव आङो न'आव फैनानै दुगैस्रां लोबस्रां दसे लोगोफोरजों रायज्लायनानै न'आव फैयो। बेनि उनाव साहा लोंखाङो। साहा लोंखांनायनि उनाव आङो बिजाब नायनायखौबो गाराखै। आं बेफोरबायदिनि गेजेरजों उथ्रिसार जानो हादों। आरो माबायदि टाइमाव नोंथाङा खारोमोन आरो बिजाबखौ माबायदि टाइमाव नोंथाङा बेसेबां सम नायोमोन? आङो खारनाया फुङाव 4 बाजियाव सिखारनानै 4:30 खारोमोन आरो थिग बिदिनो दसे खामानि मावनायनि उनाव सानजौफुआवबो मथा मथि ओरैनो 11:30 बा 12टायाव खारोमोन आरो बिदिनो आरो बेयाव खारखांनायनि उनाव फैनानै न'आव दुगैस्रां लोबस्रां ओंखाम जाखांनानै दसे जिरायोमोन। जिरायखांनायनि उनाव आरो थिग बिदिनो बेलासि टाइमावबो खारहैयोमोन। थिग जों बिदिनो 3 टाइम खारोमोन आरो बेबायदि। इन्टारभिउआ बहा जादोंमोन? बहा जादोंमोन? आंनिया इन्टारभिउआ बरबरियावनो जादोंमोन, मुसलपुर बरबरिया। आं बेहाय 3 खारदों। 3 खारनायनि गेजेराव आङो 2याव रिटेन लिरनो मोनाखै, ओमफ्राय नै 3थियाव रिटेन लिरनो मोन्दों आरो रिटेन लिरनाय मोननायनि उनाव आङो मैयानि फोसावनाय आनजादाव फाइनाल रिजाल्टआव मोजां जानो हादों। आरो रिजाल्ट मोननायनि सिगां गोसोआव माबायदि आसा दंमोन? पास खालामनो हागोन बा हाया, माबायदि आसा दंमोन? आङोथ' 100% गेरेन्टिखामोन आसाम पुलिसाव। कामान्ड'आवबो दंमोन आंनिया, खिन्थु कामान्ड'आव आंहा डाउटखा। मानो होनोबा आंहा आंनि फिजिकेला एसे फिसाबो जाहैबाय आरो हाइटआबो एसे गाहाय जाहैबाय। कामान्ड'आवथ' फ्राय आं जिबायदि नुदों मैया आंनि गोबां मार्क खम मोननायानो जादों। आंनियाथ' बुंनो थाङोबा बे लाबदांगुरि एलेकायाव आंनियानो फिजिकेल मार्कआव सबसे गोबांसिनमोन, नाथाय आंनिखि गोबां खम मोननायासो कामान्ड'आव फैदों। मा जाहोनाव आंनो साइक'मेट्रिकआव मार्कखौ हरदिया आं बेखौ मिथिस' हाला। खिन्थु सोंनायावथ' आङो फ्राय हाफ्रामदोंमोन, खिन्थु मा जाहोनाव आंनो मार्कखौ हरदिया बेखौ आङो दुखु मोनदों। आरो कामान्ड'आवबो आङो 1 मार्कनि थाखाय सिलेक्सन जादिया, थेवबाबो आसाम पुलिसाव फैदों। आं अब्लाबो गोजोननाय मोनबाय आरो मोननैनि गेजेराव जिखुनु मोनसे जाबाय बेखौनो आं गोजोननाय मोनदों। आरो नोंदि बे आसाम पुलिसाव दिनै सेलेक्ट जाबाय, दा बे आसाम पुलिसखौ नोङो गोबां नाजादोंमोन। दा बैबायदि आसाम पुलिसाव खामानि मावनो बा आनजाद होनो थाखाय थुलुंगाखौ माबायदि मोन्दोंमोन? नोङो मानि थाखाय एसेबां सेस्था खालामनानै दा बे साक्सेस जानो हाखो? आङो गोबां मानसिफोरानो साक्सेस जानायखौ आं नुहुरखायो। गोबां मानसिफोरनि साक्सेस जानायखौ आं नुहुरो। गोबां मानसियानो खस्थ' नाजानायनि गेजेरजों मोन्दों। थिग बेबायदिनो आंबो गुबुनफोरा जेरै खामानि दामानि मावनायनि गेजेरजों इमान दुखु दाहा सहायनानै सोरबा बोथिसे रानजानाबाबो
नाजानायनि गेजेरजों गावनि थांखिखौ जुदि होसोनानै जुदि साक्सेस जादोंबा होमबा आंबो बेबायदि खालामोबा नाजायोबा आंबो साक्सेस जानो हागोन सानसे समाव बेफोरबायदि थुलुंगाखौ लानानै आंबो नाजानायखौ गाराखैमोन थिग बेबायदिनो मैयानि आनजाद फोसावनायाव आङो रिजाल्टनि फिथाइखौ मोननानै आंनि गोसोआव आरो फोथायनाया फैबावदों नोंमारगौ मानसिया खस्थ' खालामोबा नाजायोबा गोब्राब नाजानाय थामारोबा सानसे नङा सानसे जाफुङो आं बेखौ मैयानि आनजाद फोसावनायाव बांसिन आरो फोथायनो हाबावदों आरो बे समाव नोंनि समरासमनि लोगोफोर जायगानि बा गामिनि लोगोसेनो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ बे समाव मा बुंनो सानो नाजानांगोन गासिबो दा जों जेरै खस्थ' खालामनाय मोनदों जोंखौ मिथिखायो बे एलेकानि मानसि माखाया जों माबायदि खस्थ' खालामो जोंहाथ' न'खराव जेबोआनो गैखाया जों सानसे फोथाराव ओंखाराबानो जोंहा जानाय लोंनायनि फारसे जोंहा आंखालाव गोलैयो थिग बेबायदिनो आङो उननि समनि लाइमोनफोरखौ जों जेरै खस्थ' खालामना मोनदों आरो जोंखि बांसिन खस्थ' खालामजानो आङो लुबैयो आरो जाहाथे साफा साफा गासिबो गावनि जिउआव थांना थानायनि लामाखौ नागिरना लानो हायो थिग बेबायदिनो आङो बिसोरखौ उननि लाइमोनफोरखौ जाहाथे खस्थ' खालामनायनि गेजेरजों गाव गावनि थांखिखौ होसोनो हायो बेखौनो आं आसा खालामो आरो बिथां बोस्रां बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानायखौ फोरमायबाय गाव माबोरैहाय मैयानि जा रिजाल्ट फोसावनाय बेयाव आसाम पुलिसाव माबोरै सेलेक्सन जाखो गाव माबोरै गोब्राब नाजादोंमोन बेखौ बोस्रां बसुमतारि बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायबाय बे समाव आङो बोस्रां बसुमतारिनि आंगो बिमा बेनिफ्राय मिन्थिनो नाजागोन जे गावनि आंगो फिसालाया जे आसाम पुलिसाव दिनै सेलेक्सन जाबाय बा साख्रि मोननो थांगासिनो दङ बे समाव गावनि आंगो बिमाया मा फोरमायगोन बे समाव मिथिनो नाजागोन मा बुंगोन नोंथाङा दिनै नोंथांनि फिसालाया आसाम पुलिसाव साख्रि मोनबाय बे समाव मा बुंगोन गोसोआव मा सानदों बिराद खस्थ' आंनि फिसाया थारमाने जों बिमा बिफाया जाम्बा जाम्बि नालाय जेबो होनोबो हाया समाव हाजिरा हुजिरा मावनानैबाबो फरायोमोन आरो समाव थाइसे थाइनै नांबाबो जों होनो हायामोन गाव खस्थ' खालामनानै जि नाजाबाय जाबाय बेखौनो आं मोजां सानबाय फिसाफोर ओरै जाबाय आरो बेसेबांसिम फरायहोनो हाखो बे पास जाबाय आंनि फिसाया खस्थ' मस्थ' फरायनानै बेखिनियानो आरो फरायनायाबो जोबथाबाय फरायहोनोबो हादिया थाखा फैसाबो होनो हादिया जा थाखा फैसानिबो आंखाल जा जेबो गैजा रोंखाया थानाय बिथायाबो ओरैनो नावमानल' बेखिनियानो आरो फिसाफोर रायजोफोर होननाय दिनैहाय आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव नैबे साख्रिखौ नोंथांनि फिसालायाबो मोननो हाबाय बे समाव आसाम सरकार बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मा बुंगोन बे समाव आं बेखौनो साबायखर साननानै लाबाय बे हिमन्त सरकार होनायनि साख्रिखौ बेखौनो आं गनायबाय नाजानानै इसेबां गोलोमदै गोलोमसे गोलोमनानै फोथारावबो खामानि मावो दामानि मावो मैगं थाइगं गायनाय फुनाय हालेवनाय आरो बेखौनो सम लानानै समाव खारनो सानबाबो खारनो मोना समाव आरो बे गारनानैबाबो थाङोमोन एकदमबारे न'खराव जा बिराद आंखाल रायजोफोर मा बुंबावगोन आंनि फिसानि खस्थ'नि जिउखौ दा जेनिबाबो खस्थ' मोननायखौ आं हास्थायबाय सानबाय गावनि उननि संसार जानायनि थाखाय फिसा फिसौ खांनायनि थाखाय बेखिनियानो आरो जों जेबो होनो रोङासै बिमा बिफा जानानै बे समाव आं एसे गोजोननाय मोनबाय आरो दा फिसानि जिउनि थाखाय हान्थि मोनबाय रायजोफोर बे समाव बोस्रां बसुमतारिनि आंगो बिमाया फोरमायबाय जे गावनि फिसाज्ला बोस्रां बसुमतारिया माबायदियै फरायबोदोंमोन दा बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो न'खरनि आंखालनि गेजेरजोंबाबो BA थाखोखौ बिथाङा उथ्रिसार खालामदों लोगोसेनो बिथाङा बायदि रोखोमनि खामानि फोथाराव आबाद मावनाय आरो बायदिसिना खामानिफोरखौ बिथाङा मावबोदों बे आसाम पुलिसाव साख्रि मोननाय उनाव बिथांमोननि न'खरा गोबां गोजोननायखौ फोरमायथिबाय लोगोसेनो नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लाबदांगुरि गामियाव बोस्रां बसुमतारिनि अनगायैबो आरोबाव गुबुन सानै लाइमोनफोरा मैयानि जा फोसावनाय आसाम पुलिसनि बा कामान्ड'नि रिजाल्ट बेयाव उथ्रिसार जानो हादों जों बिथांमोनखौबो बिथांमोननि न'खराव थांना दान्दिसे उनाव खौरां लाहैगोन नंगौ आं बे समाव दंफैयो लाबदांगुरि गामिनिनो मोनसे न'खराव राजिब दैमारि बिथांनि न'खराव
मैयानि जा फोसावनाय रिजाल्ट बा 18 सेप्टेम्बर खालाराव जा फोसावनाय रिजाल्ट आसाम पुलिस कामान्ड' बेटेलियननि रिजाल्ट बेयाव बिथां राजिब दैमारि बिथाङाबो उथ्रिसार जानो हादों। बे समाव आङो बिथां राजिब दैमारिनि न'खराव दंफैयो। जों नुनो मोन्दों राजिब दैमारिनि न'खरनि थासारिखौ बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। नुनो मोन्दों जोङो बिथांनि न'खरनि हालोदाबो गोबां रांखान्थिजों नाख्रेबजानाय हालोदाव दङ। लोगोसेनो बिथाङा मैयानि जा आसाम कामान्ड'नि रिजाल्ट बेयाव मोजाङै मोजां उथ्रिसारनो हादों। बे समाव आङो राजिब दैमारि बिथांनि खाथियाव थांगोन। मैयानि जा आसाम कामान्ड'नि रिजाल्ट बेयाव उथ्रिसारनानै बिथाङा बे समाव गोसोआव माबायदि सानदों आरो माबायदि गोब्राब नाजानानै बिथाङा मैयानि जा फोसावनाय रिजाल्ट आसाम कामान्ड'नि रिजाल्ट बेयाव माबोरै उथ्रिसारनो हादों बेनि सोमोन्दै राजिब दैमारि बिथांनि खाथियाव थांगोन आरो बिथांनि खुगानिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन। नोंथाङा मैयानि जा आसाम कामान्ड' बेटेलियन बेयाव उथ्रिसार जानो हाबाय। बे समाव मा फोरमायगोन, माबायदि मोन्दों गोसोआव? गिबि गिबियावनो खुलुमबाय। राइजिं बड'लेण्डखौ गिबियावनो बरायनाय जाबाय आंखौ खौरां लाफैनायनि थाखाय। आङो मैयानि रिजाल्ट होनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा आङो सिगांनिफ्रायनो जोबोद खस्थ' नाजादोंमोन। दा आङो रिजाल्टखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो। नोंस्रा न'खराव सोर सोर दं आरो बे मैयानि रिजाल्टआव उथ्रिसार जानो हाबाय? माबायदि नाजाबोदोंमोन नोंनि नाजानाया माबायदिमोन बे समाव? जोंहानि न'खराव जोंहा साथाम दं, बिदा सानै दं आरो बाजै दं, ओमफ्राय आइ दं, बिफा गैला जोंहा। बिदिनो आङो जोबोद खस्थ' नाजादोंमोन आरो। सिगाङावबो आङो नाजाबोखादोंमोन, बिदिनो आर्मियावबो ट्राइ खालामदोंमोन। आं आर्मियावबो बिदिनो पास जाबाय थायोमोन। एसेनि थाखाय आङो रिटेनाव थालांबाय थायोमोन। बिदिनो फैयै फैयै पुलिसावबो आङो खननै रिटेन लिरनो मोन्दों। बेयावबो रिटेनावनो थालांदों आङो। दा नै लास्टआव आं कामान्ड'आव फैयै फैयै उथ्रिसार जानो हाबाय आरो। बेसेबांसिम फरायखो आरो फरायनायाव माबायदिमोन नोंनि खस्थ' रांखान्थि बिथिं नोंनि नाजानाया बायदि? आंनि फरायनायनि खान्थियाथ' जोबोद खस्थ'। दाथ' मा होननोथाय, बिदिनो आङो ट्रेक्टर लेबार मावोमोन आरो फरायनायखौ खरसा खालामनो थाखाय। जोंहाथ' बिदामोनाबो लेबारसो नालाय, ट्रेक्टराव बिदिनो लेबार मावो। थोब्ले माब्ले न'खर खुंनांगौ जायो, जोंहा गारजेनबो गैया नालाय। ओमफ्राय बिदिनो आङो कलेजखौ दा GLC कलेजावनो फरायगासिनो दंमोन। 5th सेमाव थांबायमोन आं एबार। जोबथ'वाखै आरो ना? जोबथ'वाखै, बेनो आरो। दा बे समाव साख्रि मोनबाय? ओं। बे समाव आसाम गभर्नमेन्ट बा हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय जा सरकार, बेयो गोबां लाइमोनफोरनो साख्रिखौ होबाय। बे समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ मा बुंगोन बे समाव? आङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ गिबियावनो साबायखर बावबाय। मानो होनबा जोंहा माखासे गोलैना थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बिदिनो नाजायै नाजायै दा बिनि माबायावनो जाफुंबाय आरो। खस्थ'नि गेजेरजों बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावबाय। सिगाङाव इन्टारभिउखौ होदोंमोन। होनायनि उनाव बा रिजाल्ट ओंखारनायनि सिगां गोसोआव माबायदि सानदोंमोन? रिजाल्टआव उथ्रिसार जानो हागोन बेखौ गोसोआव माबायदि सानदोंमोन? आं सानखादोंमोन, आं टारगेटखौ आङो आसाम कामान्ड'आव आंनिया साक्सेस जागोन होननानै आं मिथिखादों। मानो होनब्ला आं बिनिखायनो फरायनायखौबो आं 5th सेम थांनाय लोगो लोगो फर्म फिलआपखौ खालामखादिया। माने आंनियाव मोनसे गोसोआव साननाय दंखायोमोन आरो साक्सेस जागोन होननानै। कनफिडेन्स दंमोन? कनफिडेन्स दंमोन आरो आंनाव, बेनो। बे समाव नोंनि समना समनि लोगो लाइमोनफोरखौ मा बुंगोन? जिउनि जाफुंसारनायाव माबायदि नाजानांगौ बेनि सायाव मा बुंगोन? जोंनि लोगोफोराथ' बहुद दंमोन, ओमफ्राय बिदिनो नाजानायखौ दिनैसिमबो गाराखै, बिसोर नाजाबाय दं। बिसोरखौ आं जेनेबा बुंनो सानदों आरो, माने जोंबो नाजानायनि खस्थ' गेजेरजोंसो दिनै जाफुंहोनो हादों। बिसोरखौबो आं खावलायो जाहाथे नाजानायखौ गारनाङा। सानसे खस्थ'नि फिथाइखौ मोनखागोन, मोनखाथारोबो, बेनो आरो। नोंनि बे गोब्राब नाजानायनि गुदियाव मा दंमोन? नों माखौ थुलुंगाखांनानै एसेबां खस्थ' खालामोमोन? नोंनि थुलुंगानि गुदियाव सोर दं आरो मा दं? आंनिथ' न'खरा हालोदा गाज्रि नालाय, आं उन्दैनिफ्रायनो सानखायोमोन आङो डिफेन्सआव लाथारगोन सानसेखि। ओमफ्राय बिदिनो आं जेब्ला कलेज लाइफ फरायबाय, आङो कलेजावबो NCC लाखादोंमोन। बिदिनो नाजायै नाजायै आं नाजाथाबथारगोन होननानै आंनि आइनि सिगाङावबो बुंखाबाय थायोमोन। आं सानसेबाबो साख्रिखौ लाथारगोन बिदि होननानै आं गोसो सिङाव थुलुंगा लाना थायोमोन आरो। दिनै जाफुंफैबाय? दिनै जाफुंबाय आरो नाजायै नाजायै आंनि। बिथां राजिब दैमारि बिथाङा गावनि नाजानायखौ फोरमायबाय। माबायदि बिथाङा गोब्राब गावनि न'खरनि रांखान्थि हालोद
बेखौबो फोरमायबाय जों नुनो मोन्दों बिथांनि न'खरा गोबां जों बिथांनि न'खरनि हालोदखौ नायब्ला बुजिनो हायो जे बिथांनि न'खरादि रांखान्थि आंखालनि हालोदाव नाख्रेबजानाय जों बेखौ बुजिनो हायो बे समाव आङो बिथां राजिब दैमारिनिनो आंगो बिमा बिथांनिफ्रायबो दिनै बिथांनि आंगो फिसाज्लाया दिनै आसाम कामान्ड'आव साख्रि मोननाय उनाव गोसोआव माबायदि साननाय फैदों बेखौ मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन बे समाव नोंथांनि फिसाज्लाया दिनै साख्रि मोनबाय गोसोआव माबायदि सानदों आंथ' आरो मा बुंगोन बिदिनो दुखुयैनो सोलिबोबाय थाखा फैसानि माबायै बेखौनो आरो बिदिनो खस्थ'यै फरायहोबाय फरायै बिदिनो लेखाफ्राबो एसे रोंबोबाय बिदिनो गावबो आरो एसे नाजानायजों मोजाङाव फैबाय बेखौबो आरो आं एसे दा गोजोननाय मोनबाय खस्थ'जों गेजेरजोंबाबो खस्थ'यैबाबो साबायखर थाबाय बे समाव राजिब दैमारि बिथांनि आंगो बिमायाबो गावनि आंगो फिसाज्ला राजिब दैमारिनि जाफुंसारनाय गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनाय बेखौ लानानै गोबां गोजोननायखौ फोरमायदों बे समाव जोङो गुबुन सासेबाव बे लाबदोंगुरि गामिनिनो गुबुन सासेबाव अलंबार दैमारि बिथांनि न'खरावबो जों थांनानै खौरां लाहैगोन अलंबार दैमारियाबो मैयानि जा फोसावनाय आसाम पुलिसनि जा रिजाल्ट बेयाव उथ्रिसार जानो हादों बिथांनि न'खरावबो जों थांनानै खौरां लाहैगोन नंगौ आं बे समाव दंफैयो नैबे लाबदोंगुरि गामिनिनो गुबुन सासेबाव जाय बिथाङानिखि मैया आसाम कामान्ड' बा आसाम पुलिस रिजाल्टआव उथ्रिसार जानो हादोंमोन बिथां अलंबार दैमारिनि न'खराव बे समाव आं दंफैयो जों बे समाव अलंबार दैमारिनि खाथियाव थांगोन आरो बिथांनि गेजेरजों जों मिथिनो नाजागोन दि बिथाङा माबायदि नाजानानै गावनि बे मैयानि जा रिजाल्ट आसाम कामान्ड' बा आसाम पुलिसनि रिजाल्टआव उथ्रिसार जानो हाखो बेनि सोमोन्दै जों बिथांनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन बे समाव मा फोरमायगोन नोंथांनि रिजाल्टआ मैया ओंखारबाय जे आसाम पुलिस बा आसाम कामान्ड' बेटालियनाव मैया उथ्रिसार जानो हाबाय गोसोआव मा सानदों मा फोरमायगोन बे समाव खुलुमबाय आङो मैया आसाम कामान्ड'आव रिजाल्टआ मोजां जानायखाय गोसोखौ गोजोननाय मोन्दों थेवबो आंनि गोसोआव एसे कनफिउस जादों थारमाने आङो इन्डियान आर्मियावसो गोसोमोन ओमफ्राय आङो नाजाथाबनानै इन्डियान आर्मिखौ खेबनै पास जादोंब्लाबो रिटेनाव गाज्रि जादों आंना खेबनै ओमफ्राय दा नै मैया रिजाल्टआ कामान्ड'आव मोजां जाबाय थेवबो आं गोसोखौ गाज्रि मोनाखै मोजां मोन्दों रिजाल्टखौ मोजां मोनबाय माबायदि नाजाबोदोंमोन नाजानाया आङो सानसुआव थाङोमोन मालाबा टाइम मोनबाथाय आरो फुङाव मालाबा खारबाय खारालासिनो मालाबा आरो उथिनो बायोना बेनो आरो ओमफ्राय आरो मोनासेयाव थांबायना आरो कन्टिनिउ थांखायोमोन आं मोनासेयावबा हले बेनो आंनिया ओमफ्राय बालाबारियाव दैमायाव सानसुआव खारोमोन बेनो टाइम लाना खारोमोन आरो टाइमा मालाबा दिनाव खननै मालाबा खनथाम मालाबा खनसे खुनु लिमिट गैया आरो बेसेबां टाइम खारोमोन खारगासेयाव जेनेबा खारगासेयाव आङो ओरैनो हेभि प्रेक्टिस होबाथाय ओरैनो माबाखौ 6 मिनिटाव फागथाम फागब्रै खारोमोन आरो बिदिनो राउन्डआ जोंनिया माबा दङ फागसेयावनो 2 किल'मिटार जागोन खोमा राउन्डआ न'खराव सोर सोर दं आरो नोङो बेसेबांसिम फरायखो आङो माबा मेट्रिक पास आङो पिअ होफुनाय समावनो बाबाया डेथ जादों नालाय आं होनो मोनस्लाबदिया आरो जोंहा न'खराव फेमिलिया आइजों आं आरो बाबाया डेथ जाबाय ओमफ्राय आब'मोनहा साथामाव हाबा जाजोब्बाय नानि सासे दंमोन नानियाबो हाबा जाबाय दा जोंहा आइजो आंजोल' आरो सानैल' न'खरनि सोलिनाय रांखान्थियारि बिथिङाव बा न'खरनि सोलिनायाव माबायदि न'खरनि सोलिनायाथ' बिराद थेखाय सोलिदोङो जोंहा आरो हा हुआबो बन्दक दंजोबो मालायनो आरो बिगानै थानायखौ आदि होदोङो दा आरो न'आव रावबो मावग्राबो गैया नालाय बेजोंनो जायो आरो न'आव जि दङ एसे एनै गय बागान ओरै दङ गयखौ फाननानै जायो बिदिनो फुख्रिबो दं फुख्रिखौ फाननानै जायो रावबो जेबोथ' खामानि मावनो हाया नालाय दा सानैल' आरो ना जोंहा आइजो आंजोल' दं सानै बे समाव नोंनि समना समनि लोगो जोंनि ओनसोलनि बा गामिनि समना समनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगानि थाखाय मा बुंनो सानगोन बे समाव आङो सेंग्रा सिख्लाफोरखौ बुंनो सानोदि जेनेबा लाइफआव साख्रि बाख्रियाव गोसो हो फरायनायाव गोसो हो आं बेखौनो थुलुंगा होयो आरो बे समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारखौ मा बुंगोन बे समाव दिनै हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारनि गेजेरजोंनो नोंथाङा दिनै आसाम पुलिसाव बा आसाम कामान्ड'आव साख्रि मोननो थांगासिनो दं मा बुंगोन बे समाव आं हिमन्त बिश्व शर्मा सारखौ बिथाङा जि मावदों मोजांखौनो मावबाय दङ बेनोसै आंनि साबायखर थेंक इउ बिथां अलंबार दैमारिया फोरमायबाय जे आथिखाल लाइमोनफोरखौ
गाज्रि खामानियाव थाङालासिनो बा ओरैनो समखौ हगारालासिनो लेखा फरायनाय बा साख्रि बाख्रिनि थाखाय गोब्राब नाजानानै गाव गावनि थांखिखौ होसोनो थाखाय बिथां अलंबार दैमारिया फोरमायदों। लोगोसेनो गाव माबोरैहाय गोब्राब नाजानानै दिनै आसाम पुलिस बा कामान्ड'आव बिथाङा उथ्रिसार जानो हाफैखो बेखौ फोरमायथिबाय। लोगोसेनो बे समाव बिथांनिनो आंगो बिमा बिथाङा बे समाव माबायदि मोनदों गोसोखौ जों मिथिनो नाजागोन। नोंथांनि फिसाज्लाया दिनै साख्रि मोनबाय, माबायदि मोनदों गोसो? फिसाफोर आं आरो मा होननो मोजां मोनदों आरो मोननाया। फिसाखो साख्रि बिराद नाजादोंना फिसालाया। माबा मेट्रिक पास जानायनिफ्रायनो पिअ फरिखा होबाय, बिफा थैना थांबाय। ओमफ्राय जेबो फरायहोनोबो हाला आङो, खरस ओरैबो गैया। हा इसे दंबाबो हायाथ' बन्दकआवनो थाजोब्बाय बिफाखौ नायनायावनो, दा सुख'नो हायाखै। बेनिफ्राय थेवबो आरो बेखौनो आं खारनो होबाय। आर्मियाव खेबनै खारदोंमोन, बेयाव आरो फिसाया खारनायाव जायो, ओमफ्राय रिटेनाव बया जायो। ओमफ्राय नाजायै ओमफ्राय नै दा बे कामान्ड'आव जाबाय फिसाया। दा जानायखौ एसे गोजोननाय मोनदों। ओमफ्राय थेवबो आरो एसे साननाय फैयो आरो दा न'आव रावबो गैला, आं हारसिं जाबाय, हा हुखौबो मब्ला सुख'नो हागोन बिदि साननाय हिसाबै। ओमफ्राय दा फिसायानो माबा गोथोरसै होननानै साननाय फैबाय आं फिसाफोर। आं जेबो होननो रोङा दे फिसाफोर बिफा थानायखौथ'। आसाम खुंथाय बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै नोंथांनि फिसाज्ला अलंबार दैमारिया साख्रि मोनबाय। बे समाव आसाम सरकारखौ मा बुंनो सानो बे समाव? मोजां सारा, मोजां साबायखर। बे समाव अलंबार दैमारि लोगोसेनो बिथांनि आंगो बिमा बिथांमोना गावसोरनि न'खरनि सोमोन्दै आरो माबोरै नाजानानै अलंबार दैमारिया दिनै आसाम पुलिसनि आनजादाव उथ्रिसार जानो हाखो बेखौ फोरमायबाय। बेफोरनि थारैनो जों अलंबार दैमारि, बोस्रां बसुमतारी आरो राजिब दैमारि बिथांमोन साथाम जों जाय बिथांमोनानोखि गोबां रांखान्थियारि आंखालजों नाख्रेबजानाय न'खरनिफ्राय गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै बिथांमोना आसाम पुलिस बा कामान्ड' बेटेलियनाव बिथांमोना दिनै उथ्रिसार जाफैबाय। थारैनो बिथांमोननि गोब्राब नाजानायनि थुलुंगायावनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बिथांमोन बायदिनो नाजानानै जाहाथे जाफुंसार जानो हायो, जों बेखौ मिजिंथिनो हायो।